albumra sontola siri thatobra ang phone raileni ega bawgarbe aro jowa isir thatoli jamba hello dumphau angni onjathau ma khalamdों ma oंख्रि जादों ma दखना गानदों ma ब्लाउज गानदों हा हाथाय हुबायना हुवाखै खिबायना खियाखै खिनानै खिथु सुबायना सुवाखै हा Allah हिन्जावखौ मोनखांगौ होननानै आंखौ बावबाय आरो आंनो जौ होनो होननानै दाबो होआखैयो ओइ बमरा मा हामा आं फन रायलायगासिनो नुवाखै नामा बमरा मा फाल्थुलाय जौ होगोन होननानै दाबो होआ ओइ नोंलाय जौखौलाय बिबायानो थाखायो बेलेग गोदान बाथ्रा नङाना उनाव होगोनबा उनाव होगोन र' आं फन रायलायग्रोनि हेलौ दुम्फा बहा दङमोनलाय खिबा खिना खिथु सुना सुवाखै होनना सोंदोंमोन आं बावदों नंमारगौसो गार्लफ्रेन्ड मोनखांबा रावबो फात्ता लामारालै गार्लफ्रेन्ड गैयि समावसो जोंफोरखौ नांगौमोन दाबा जौ होगोन होननानै बावगारबावबाय बेसे मोजां बेसे मिलौदो मोजां मोननाय होननाया दे दुम्फा जा मेथाइ खनलायनोसै मेथाइ खनलायलायथारनांगौ नामा गोसोथोलायबा हा माथो नंदों नोंलाय दुम्फाव मोजां मोनलाय जेनेबा मा जायो मिथिगौ ना नों खोन्थायाब्लाय आंलाय बोरै मिथिनांगौ जाखोसै नै मोजां मोनलाय जेनेबा मा जायो मिथिगौ ना सानै सेंग्रा सिख्ला ज' लोगो मोनजेनलायोब्ला बार बारो मिलौदो देंखो रिंखाङो गिटार दामो येस्रा चप्रानि शाहरुख खाननि मुभिनि मेथाइ खोनानो मोनो मिथिबाय आंलाय माथो खोनायाखै होनबालाय माथो जेबोआनो गैया बेनिखायनो आं गावनो खननो नागिरबाय एबार नोंबो हेफाजाब होफा दै नाजानोसै जौ बथला जौआ जामा मा जौआवल' नांना थाबाय थायोब्रा नोंलाय दसे दल' थाथ' बेहाय मा बानायबाय थानो बाबाय आं र' जों सानैजों गोसो थोलायबाय जों सानैजों मोजां मोनलायबाय दे ससे नों खनदो आंबो खनलायलायनांगौ दे होमबालाय जों सानैजों गोसो थोलायबाय जों सानैजों मोजां मोनलायबाय जों सानैजों गोसो थोलायबाय जों सानैजों मोजां मोनलायबाय गोसोजों गोसो सिरि सिरियै मोजां मोनलायनाया मोगथाङाव महर लाबाय जों सानैजों गोसो थोलायबाय जों सानैजों मोजां मोनलायबाय ओइ बमरा ओइ दङ खोनाहैगोनलै मा रागाब्रा नोंलाय साला गोसो थोलायदों मोजां मोनलायदों आराम मोनलायदों जालायगासिनो आंनि जौ बथला मोनो बमरा नै अमा गाबबाय नों होफैनाय अमाया आदार हैनि आं थाथ' दे मोजाङै आदार हो नों बेबायदिखायनो हिनजाव मोनाखै दाबो मिन्थिबायना साला मालाय दासो गार्लफ्रेन्ड मोनफुंनानै रायलायहांदोंल'सो बेखौबो बुजिया नामाब्रा बेसेबा गोबावनि उनावसो आङो मोनदों खोथा होखानाय बायदि मानोथो जुमाय होआखै बेनिखायसो बुंदों आं जल्दि जुमाय नांगौ आंनो दे जागोन लोंहोगोन आं दिनैनो लोंहोगोन दा ना जल्दी का काम चेतन का होता है होननाय मोनसे राव दं मिन्थिया नामा गाबोन लोंहोगोनबा गाबोन दिनै नांथ'वा दे बमरा नों आंखौ थगायबायसो होमबा मालाबा आं नोंखौ थगायफेरनाय नामाब्रा जाहोयो लोंहोखायो माथो आंलाय नोंखौ बे बारनिया बेलेग नोंथ' हिनजाव मोनबायना आंथ' मोनाखै नोंथ' हिनजाव मोनबानो लोंहोगोन होनदोंमोन दा मानो बिदि थगायबाय थाखो इसर गाबोन लोंहोगोन आं गाबोन दे नोंनि जौ होनायखौ नायगोन आंबो नोंखौ नायग्राबो थानांगौलै नायनांगौबो नै बे सन्थलाया मा खालामनो हायो नायबाय था एबार आला मालायनि सा जों सानैया गोसो थोलायबाय मोजां मोनलायबाय आराम मोनलायबाय ना नोंसिनि मोजां मोनलायनाया खुदिसो गाना थांलायबावबायलै मासि गाज्रिलै बे सन्थलायालाय আচ্ছা দাদাই বিয়া পাতা নাই মানে বিয়া কিয় বিয়া কথা সুধি থাকানো ভণ্টি নাপায় নহয় নহলেনো কি সুধিম আৰু আপোনাক দেখিলেতো লাগেইচোন বিয়া পাতা নিচিনা চালা ফাৰু জাগা কি ক'লে দাদা আপুনি নাই মানে একো কোৱা নাই পিছে ভণ্টি চুলাই তুলাই আছেনে নাই আনকচোন আছে পিছে আনাচোন আনা 2 বটল মান আনাচোন আপুনি অকলে খাব নেকি এনে ঘৰলৈ লৈ যাব এই কিনো আৰু তুমি আছাই নহয় তুমি আৰু মই খাম আৰু মই চুলাই নাখাওঁ হয় নেকি মই চুলাই নাখাওঁ বহুত বেয়া লাগে কিন্তু মই বিয়াৰ খাওঁ मा होनो आरो माथो खालामनोब्रा बेफोर हाजार सिख्लाफोरजोंनो एसे लानो मारि फैयाबा जानाय नंला न'आवथ'
गोसोमासो दंखायो हांगारासो दंखायो नुलायलायि हराव मा जाबावगोन ঠিক আছে দাদা আপুনি বহক মই লৈ আনিছো जागोन दे हुनकाले लाबोबाय करिबि হ'ব दादा माथो अमा राजासोलै नोंखौथ' नोंना हिन्जाव नागिरगासिनो दङमोनलै ओइ साला अबेनिफ्राय फैनानै साला गाज्रि खबरसो होफैदों आंनो नोंनि हिन्जावा नोंखौ नागिरनायानो गाज्रि खबर जाबाय जायो जेबो खोन्थानाङा आंनो लेथासो बेफोरो गस्ला गुफुराव आथा नांनो नागिरनाय बायदिसो नांनो नागिरदों बियो बाद दे खबर सबर होनाङा आंनो गावनि हिन्जावखौनो बिदि होनबावो नालै हाबा जाखांखानानै बिदिबा नोंनो लाना लायथांलै नाङा आंनो आइया गाव हाबा खालामगोन ओमफ्राय आंनो जासिगोन नामालाय आरो बेफोरखौ नोंलाय बबेनिफ्राय गुरब्रा सफैलायखो बमब्रमालै बमब्रमा साला आंखौ थगायबाय मा थगायलायखो बेलाय सुवादा दुम्बाखौ प्रप'ज खालामबाय मालाय दुम्बाखौ प्रप'ज खालामबाय बियो बेरे बिमानि खिथुआव दांना लायलायबाय बियो बेफोरखौसो बादानो हो जिबायदि खालामबाय बमब्रआ आंखौ अमा लाहोबाय आंखौ अमा मासे लानानै थांफाबाय आंबो दिरुंखौ हमलायलायनानै गाव दुम्बाखौ प्रप'ज खालामबाय आरो दुम्बायाबो खमथि अमा रायख' नङालै अमा नुनाय लोगो लोगो एक्सेप्ट खालामबाय ब्रा अमा तुरुलाब आंनो जुमाय होगोन होननानै दासिमबो होआसै गावसोरासो मालाय फनाव मेजेरलायगासिनो आच्छा बिदिसो होमबा मा खालामनांगौ जाखो अमा राजा बे बमब्रखौ आच्छा बे अमा लानानै प्रप'ज खालामदोंना दुम्बाखौ अमा लानानै बिनि अमाखौनो खावना लायनोसैथ' आइडियाखौ गाज्रि होमाराखै नोङो अमाखौनो हेगारना होबाथाय दुम्बावजों गारजालायगोन इयो बिदिनो खालामसै नामा माथोलै साला जोंफोरा मा जानानै दं हाबा खालामना लानानै मानिफ्राय मा अबस्था जादों बिस्रा गोसो थोलायलायदों मोना माथो गोसो थोलायनो दै ब्रेकआप खालामना होनांगौ बिदिनो खालाममारनांसिगोन दुम्बावनि अमाखौनो दावराव खावना लायनोसै थोरो माथोखायनो लायनांगौ जानांगौ ओमफ्राय दा खम फन रायलायलायगासिनो बियो आसोलफोरा रायलायखाना लाथोलै पाव बयजोंबो अनजाथाव मा खालामदों आच्छा नै आं खिगासिनो दं खिनानैनो नोंजों रायलायगासिनो न'आव थाबा आइमोना नोजोर होबाय थायो सोरजों रायलायदों सोरजों रायलायाखै बेनिखायनो ओइ बमब्र खिनाया दाबो जायाखैना आंबो खिनोमोन अले आफा खिनाय जादों दसे थाथ' रायलायनोबो सुख होआलै मानसिफ्रा मासे जेलेस खालामोरा मेगन सायोब्रा मानसिफ्रालाय जों सानैनि मोजां मोननायखौलाय रायलायनो नागिरबाबो सुखखौनो होआ फायखाना हाबनानै रायलायफिनलायबाय बेयावबो फायखानाखौ नांगौ जालायबाय नै रादे दुमफाव आं खिथो सुग्रोनि ओमफ्राय रायलायफिनगोन दे होमबालाय बाय बाय बमब्र दुमफाव गोसो गैया साननाया दाना बोरैबासो गोसो थेबाय मा फां एदावदों नामा एदावनाय जादों नोंहासो मालाय गोसोथोलायसोदों नालाय मालाय जि फन रायलायबाय थादोंहाय सानसे हरसे रायलायथारबाय लायखो रायलायनाय दसेल' ओरै रायलायनायखौनो जाखायो दुमफाव फार्स्ट समाव बिदिनो जाखायो फार्स्ट समाव गोबाव रायलायनायखौबो दसेल' बायदि मोनखायो एदावबाय थानांलाहाय बेयाव बालनि नांबा गोसोथोनायखौनो गारनोसै आं दुमफाव ओरैनोसो होनदों दा ओमफ्राय नोंनालाय अमायालाय माथो जाखो बे अमानि थाखायनो आंनि गोसो गोरबोखौ गलि होनो हाबाय बमब्रआ नङाबा नांथारामोन माथो आंनो बेखौ अमायालाय न'आवनो दङ दंनायालाय फैगोन सप्तायाव जानोसै गिदिर पार्टि खालामनानै ना मा होनो ना गोदान बोसोरनि पिकनिकआव औ बेखौनो खालामनो सानदों आच्छा अमाया अबे मासेमोनलाय ओइ आदार जाबाय थानायानो बैनो अमाया माथो गिदिरखालै बेनिखायनोथ' दुम्फावा फटिदों आरो नङाबालाय माथो लानो बेलाय बमब्रखौलाय नोंखौ लागौमोन जाहैबाय दे लायदो अमाया माबार आल्लाह दासो मोनगोन बमब्रआ आंनो जौ बथल होया उनाव जाबाय थागोन बेफोरो जायखिजाया अमाखौल' लाबोदों माबार अमा राजा अमाखौ सोरना दोनहैगोन जों नार्जि दालाना दोनहैसैथ' नार्जि दालानाव दोनहैबा बे नार्जिखौ खिथाया जाबाय बेबो अमा रायखौबा खिथानाय नङा बेबो थौ दोनहैगोन नार्जि दालानावनो आं फोथायालै नार्जि बिदांखौबा खिथागोनलै इयो दुमफावनो खोन्थाया लोगोनि समाय जागोन बेखौ खोन्थानो नङा इयो मा अमा बोना लाबोलायखोलै आसोल नोंनि बिराद गिदिर हेल्प नांगौमोनलै सोरबा हिनजावखौ बोना लायनो थांनांगौ खावना लायनो थांनांगौ आं गैयालै नार्जि बुदां सब समाव बाबा हेब्रे देब्रेखौल' बुजिलै नोंलाय बिदि नङा नार्जि भाइ नैबे अमाखौ नोंसानाव दोनहैथ'नोमोनलै रावबो खोन्थानो दे नार्जि अमायालाय सोरानि जाखो लामायाव गनानै थाबाय सोरनि दै अमाखौ मिन्थिया खिन्थु मोनदों आरो ना नों रावबो खोन्थानालै प्लिज दे नार्जि बिगुमाया नागिरबा मा जानांगौ जाखो नार्जि बेफोरखौनो सानबाय थायो नामालै इसोरा जोंनो हरदों होननानै सानदोब्रा बेफोरबायदि अमा गोमानानै थानाय माबा मालायनि गोमानायखौसो लाना फैदों दा जोंलाय खावनानैसो लाबोआखैना
बारा सानबाय थानांलै नारजि जानांगौ लोंनांगौ मोनलोंनांगौल'सो दा नोंस्रा दोनसैलाय जों गोदाव सोराव उनाव आंखौसो हमबा मा जानांगौ जाखो हमालै हमा नोंनि खुगायाल' एकदमबारे सिरि थाबानो जाबाय हिनजावफोर बायदि ओइनिफ्राय ओइथिं बैथिं खोन्थाबासो हमजागोनलाय मोनथिगोनलाय मा गोदाव सोराव बुंनाय जादोंलै नों जेबो साननांगौ गैयाब्रा नों खालि रावनोबोल' दा खोन्थाना हिनजावफोर बायदि ओइथिं बैथिं एरलु एरला खिन्थानाय बायदि खिन्थानाङालै खिन्थाबानो हमजागोनब्रा बेथ' जों लामायावसो मोननाय अमा नालाय ओंखायनो दोननोसैब्रा बे खेबसेखौ हेल्प होदोब्रा नारजि बिनिफ्राय नोंनिफ्राय जेबो हेल्प नांला मिथिबाय लोगोनि समायब्रा लोगोनि समाय दै गोदाव सोराव खालामोलै नोंसोरो जोंहानि न'आवसो मोननांगौ जाबायना अमा दोननांगौआबो बेना सोंबाय थानांलालै लादोलै अमाया एसेबां दोनैसो ओलाय सोंबाय थानाय माने गोबावसो जानाय नोंसोर दोनै मारनोसै ना जोंहानावसो जों मिथिला नोंसानाव दोनहैबाय जों अमाखौ